गोबांमा बरंनि बोखाबो सिंजानाय कक्टमनि अमरनबो तिनि स्राय स्रायके रिबायखा ख्रिस्टान बरफ बुट दिनाय तामनि अखंनबो तिनि बुबाग्रा स्राय स्रायके रिखा तांगै जों बीजेपी नि सिमुल नाय बुसानानै नांखा अखंनबो तिनि बुबाग्रा स्राय स्राय केरिका जतनो जत लीडर जत वारियर्स रक तिनि अखंन खाना जतनो खापुर जाका एवं तंरक जाका अखंन जत अजामारक बुसकांनि सालो मा खानानि सिमी त्रिपुरा हासनि जत जागा जों ककपिरनाय एवं जों अखंन जे बरनि बुखावा बुदि क्वेश्चन फाइमान अखंनबो तिनि क्लिक खालाय जों बुबाग्रातानि स्राय स्रायके थांगाता सर तामनि बागै पडनो बुट रने अब किसिसा एक्सप्लेन द खाइबानो अमंका और पॉलिटिक्स बरक गया औरंका आनि दफानि कक चिनि पार्लियामेंट साजंनाय जों इंडिया वा हाबमानि उल गोबां मा त्रिपुरानि एमपी का गोबां मा बरक विभिन्न पार्टी नि थांका किन्तु त्रिपुरा सानि कक वाइसाफोरनो साजागिया के चिंताबु अमति प्रतिनिधि न रहनानै नाय दङ जे प्रतिनिधि चिनि त्रिपुरा सारनि कक सानाय एवं चिनि जे एकर्ड मनि सेंट्रल गवर्नमेंट बा त्रिपुरा मथानि बिसिंग जे एकर्ड मनि एकर्ड नि इनको नबो कगनबो जों आगामी दिन पार्लियामेंट तिसा तेबो तारतारि इमप्लिमेंट खायनानै आबुनि बागै जों चाइतंनायता आबुनि बागैनो जों खरकसा चिनि रयेल फैमिलि बरगनो जों इनको हरकाता कप्लाइं फाइनेन बागै बुसु जरा एक्सपेक्टेशन जों सुदु कप्लाइ सिमे कप्लाइ तो उंनाय न एबन मार्जिन बुट बाय जों जिदिनानि बागै जों एकदम खूब एक्सपेक्ट खायो इस त्रिपुरानि कैंडिडेट वोटर संगठन को कसने सर इस त्रिपुरानि इस त्रिपुरा पार्लियामेंट्री कॉन्स्टिट्यूएंसी भोटार संगठन को कसने आं बरंनो सानाय बोखावो अरय परय खालायावै दुद्रु मुद्रु उंयावै जों कायसानो चिनि त्रिपुरा सानि कक साना बागै पार्लियामेंट जों बुट रहनानि बागै चिनि रयेल फैमिलिनि चिनि बरम गोनां जि कृति सिंह देबबर्मानो जों बुट मारिनाय सिम्बलिया आसल काचिनि दफानि कक सानै बरक से नांगो ताबुंनि जरावो अमनो जों जत लुकनो पयनाय नर बुसकांनि सालो अयनो बुटु चिनि कृति सिंह बुदिदि बुबागरे नाहारि दिदि त्रिपुरा सानि नाहारि दिदि चिनि पद्म चिन्हया मेन इंजाका चिनि बरक से सर वेस्ट तंनाय रंग बागै के बरक जागा बुट जानाय टाइम वेस्ट तंनाय बा जों वेस्ट जार तंनाय बा बरनबो जों सानाय बरक बा जेहेतु चिनि अंडरस्टैंडिंग का बरक बा पद्म चिन्हनो बरक बा बुट दिथन सर हामबाय